bos. Neng matem मैथानि फिसानो? नंगौना नङालै? माबायदि मोनदों नों माइ गायना दा? मोजां मोनदों ना? मेंगोना मेङाखै? नों सोरनि फिसा? मैथानि? ओमफ्राय नों गायनो रोंदों दा? नोंनि नामा मा नाम? हा? नों बेसे क्लासाव फरायो? क्लास 3 आव? मा स्कुलाव? स्कुलनि नामा मा नाम? आहम बोराइ बाथौ इंलिश स्कुल। आहम बोराइ बाथौ इंलिश स्कुल। आच्छा सोर फैदों माइ गायनो? नामखौ मिथिया दै मेरला मेरला दंना? नों बिसोरखौ सिनायजोबो? बिसोरखौ सिनायजोबो? हा? देलाय गायलाय। नोंखौ सोर फोरोंनाय माइ गायनो? हारसिं रोंदों? मामियासो फोरोंदों खोमा? मामिया माइ गायनो रोङा गोदो। गिलासाबो डिजाइननि गिलास लाथारदों माथो मानो इदि लादों? लाबाय आरो नोंबो थांनो मोनाव ओरैसो पापा नो पापा मादैया थाङालै ओइ माथो खालामबाय थानो न'आवलाय बे गायाबाबो बै आरो हायालै दे होनबालाय थांगौ थिबाय लाखाबायना? थफ्ला लाना अबाव थांनो नागिरदों जेनेबा दा? जोङो बै जोंनि आदि बोराया मैथा बबानिया बिसोरनाव माइ गायनो थांगासिनो दं। मैथा बबानिया? जों माने सर्ट मुभि खालामग्रा बिराद सहाय होलायो माने। एपिसड बेसेबांनि एबारनिया? एपिसड 5नियानो जोबाखै। एपिसड 5नियानो जोबाखै? दिनैनाथ' डेन्जार जागोन होनबा नै इयाव जगार लाजोबखादों रायजो नोंथांमोन नै एबार फैबाय थानाय जोंहा सर्ट मुभिनि थाखाय जगार लाजोबखादों बिथांमोना। ओमफ्राय जों दा अलरेडि थांगासिनो लकेसनाव। सानथामसो थाबानो नुसिगोन ओमफ्राय नै बिराद थांगासिनो नै मैथा बर'नि मेदाम फैदों, बिरबल मोसाहारिनि मेदाम फैदों, लोगोसे गथ' गथाय फैजोबदों हनै माखौ गिखोलै? लेवार दं इयाव? थौ आच्छा बिरबल मोसाहारि एपिसड बेसेबां होनदों बे बिथाङा मेदामाबो ओंखारगोन दा? ना? एपिसड 5 जागोन। एपिसड 5 बे नै मेदामाबो दङ जोंहा मैथा बर'नि डार्लिं बेबो फैदों। हेल' थौ जों नै माबायावसो अजितमोननावसो माइ गायनो फैदों। आदा स्कुलाव फन हरदोंमोनथ' आङो। आरो लोगोसेयैनो दिनै जोंहा मोनसे लकेसन लानानै फैदों गासैबो फेमिलि जोंहा मिस्टार मैथा बर' प्रभिन डिरेक्टर सारनि हिन्जावबो दंफैयो आरो लोगोसे जोंना मिस्टार बिरमल मोसाहारिनिबो हिन्जाव दंफैयो आरो लोगोसेयैनो दिनै जों मानो दिनै बेबायदि दुब्लि फोथाराव दैज्लां बोथोराव मानो फालो फैनांगौ जादों नोंथांमोना दसेनि उनाव मिथिगोन आरो दान्दिसेनि उनाव मिथिगोन। मानो होनोबा जोंहा मोनसे लकेसन हिसाबै दैज्लां बोथोराव जोंहा माइ गायनाय फुनायाथ' जाखायो। थेवबो बेजों लोगोसे प्लास जोंहा लकेसन मोनसे लानानै फैदों मानो होनबा जोंहा मैथा बबा सर्ट मुभि बानायगासिनो। नोंथांमोना मैथा बबा एपिसड 1, 2, 3, 4सिम नुखाबाय जानो हागौ नै एबार 5 ओंखारगोन। नोंथांमोना बे मैथा बबाखौ नायनो दाबाव नै बिथाङा आदि माहाजोना बेनोमोन स' बिनिनो दा लकेसन माबायाव दङ साबिया ओइयाव बाइकनियाबो स्कुटियानो गासिनाबो मैथा बबानि बे मालिकआ थांना फैदो। अबे दं? ओइ आइनाव सों
बै माबायाव दङ आं उन्दुनायाव बिथाङा जगार पार्टि माबा माबि लायदों ओमफ्राय नुसिगोन ओमफ्राय थांगासिनो आइ नै नोंसोर माला फैनाय थांफैसिगोन हा फै भिडिअ नुजालां ओइ नै जोंहा दहाय फुङाव फैदोंमोननो ओमफ्राय दा थांसिगोन माने न'आव मानो दहायनो फैदो फुङावनो दा फैफिन होनबा दै दा फैफिन भिडिअ ओंखारासै नामा ओरो नाहर एसे दहाय फुङावनो फैदोंमोननो थांफिनसिगोन आच्छा बबा नोंथां माबायदि मोनदों गायना मोजां मोनदों बहुत बोसोर जाबायमोन खोमा फैयाथ' आंथ' बहुत बोसोर जाबायमोन दुब्लियाव फैफेरिया दिनै आजि धरिलक 20 बोसोर जाबायमोन 20 बोसोरनि उनाव आं दिनै नैबेखौ हमफिनबाय माने गायनायदों आं माबायदि मोनो बहुत गोजोननाय मोनदों दा गोजोननाय मोनदों ना औ सिनस्रि सायाखै सिनस्रि साथ'वाखै बारु नायनि दा उनावहालागै मा जायो सायो ना मायो मोनायावसो गम मोनगोन मैथाखौबो लेंहरदोंमोन गायनो फैयाखै माथो दाबो सफैयाखै ओइ नै मोनफैबाय मैथा दङ ना ओइ नै जोंना मैथायाबो सफैबाय नोंबो माथो माइ गायगासिनो दंलै आंबो गायनायसै ना दे गायनायदो सार दे ओरैनोथ' दैज्लाङाव खेबसेबाबो हाब्रु गानांगौनोलै हाब्रु गानो होनना फैबाय रायजोफोर आरो डेन्जार गायो आङो बिराद स्पिडै सुवा सुथिफ्रा खारोनो ओरैनोथ' गायफेराखैमोन होमबाबो मालाबा बिदिनो लोगोफोरनाव गायहैलाबायो जादोंना रायजोफोरना एसे स्पिड रोंगौ आङो ओइ माथो हाग्रा गोजासो बेलाय गायनायखौ नायबाय था रायजोफोर रोंदों बिरमल मोसाहारिनिफ्राय एसे साबसिन आङो गायो स्पिडसिन आंना गायनाया नै बिरमला आंखौ आसरित जाबाय गिनाय मोन्दों आंनि सायाव माबोरै बियो एथ' खामानि रोंगौ माबोरै गायनो रोंगौ हालेवनायखौल' रोङा रायजोफोर आङो गायनो रोंगौ गायनाया बारा मोजाङै आंनिख्रुइ आरो माइ बान्नायाव बिराद एक्सपार्ट आं माइ बान्नो रोंगौ आंना गायनाया साबसिन जायोलै बिनिख्रुइ नङा आंनि स्पिड गायनायखौ नुनानै नोङो मोनसा मोन्दों लाजिनाय मोन्दों गावखौनो गाव जादोंना गायनाया नोंथांमोन जेंगाव जादोंना जायाखै आंनि जादों स्पिड जादोंना जायाखै एसे जादोंब्रा स्पिड जादों रोंदों माथो रोङो आसरित जाबाय दिनै जेंगावआबो आरो रायजो राजाफोर नोंथांमोनाबो मोजां मोनगोन आंनि माइ गायनायखौ नुनानै नै बिदि गायो मोसाहारि बिदि गायनांगौ नोंनालाय मा 1 घन्टाजोंसो मोनसे थुयो 5 मिनिटजोंसो जोंनिखौ नाय बेसेबां एक्सपार्ट आरो स्पिड गायना देखायबावनांगौबा स्पिडसिनबो हाबावो नै जोब्बाय दसेनो बरिया नुखाबायना रायजोफोर एक्सपार्ट जानायाव बांसिन एक्सपार्टसिन फिथाइ जानायाव बै थंगियाव लाबोदों बेवहाय आंनि मिस्ट्रेसबो दङ गायफैदों आंनि मिस्ट्रेसआबो जोङो ओरैनो जास्ट थाबाय थानायसो जायो नालाय दैज्लां बोथोराव लोगोनियाव जोङो सानसे गायना होफैनो होननानै गायनो फैदों नुवाखै बेसे मोजां गायदों नैबे मोनसे एसे गोग्लैदों बेखौ आं एसे ओरै दाउब' लामा जालांजोब्बाय नै दाउब' लामा जायाखै नै ओरै होथेजोबबाय सिनायखाबायना रायजोफोर सानैबो डेन्जार बिसोरो सासे डिरेक्टर सासे बेस्ट एक्टर सासे बेस्ट डिरेक्टर एकदम दिनै माने मा खालामना थानो होननानै फैदों बिथांमोना गोजोननाय मोन्दों नोंथांमोननिसिम नुजाथिफैनो हानायनि थाखाय दै दा बिसिनि सानैनिबो माने डार्लिं जिउनि लोगोरियाबो फैदों लेंहरनाय हिसाबै बिथांमोनाबो बैयाव माइ गायगासिनो नोंथांमोननो देखायनो आखायाव लाबाय एसे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आं जाबाय दानि जुगनि आबाद मावनो गोरों मावथि सिख्ला टोरोक बिरबलनि हिन्जाव सोर सासेयामोन आखाइ थिखोलाय बिरबलनि हिन्जावा आखाइ थिखो ओइ नै मैथानि हिन्जाव सोर सासेयामोनलाय आरो गोजौ थिखोबाव ओइ
आइदै गेजेरावथ' हाबहैनो हाला रायजोफोर बै नै मैथानि हिन्जावा नै गोथां ड्रेस गाननाया दहाय नुखाबाय ओमफ्राय बिरबलनि हिन्जावा नै गोजा ड्रेस गाननाया ओमफ्राय बाखि सिख्लाफ्रा दङ आरो मादैमोन दं बाजैमोन दङ ओमफ्राय सिख्ला सानै साथामसो दङ बि माने आंनि बाहाग गासैबो जोंनि भिडिअखौ लाइक खालाय शेयार खालाय आं माइ गायनो फैदो आफाबो फैदो आइबो फैदो आब'बो फैदो मेरला गादा फैदो जोंहानि न'खरनिफ्रायनो फैदो ओंखायनोथ' जोंनि चेनेलखौ लाइक खालायनांगौ शेयार खालायनांगौ आरो डाइरेक्ट बिदि खालायथारनाङा बिदिया बिराद गाज्रि रावखा दा आंनि माइ गायनायखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार आरो कमेन्ट खालाय लाइक खालाम बिदि खालाम आं दोनथ'सै आंना खामानिया बिराद गायस्लाबनाय दं नों दोनथ'सै बाय बाय आं गायनोसै